ए देस्रां दुगैना दुगैया नोंलाय दुगैया मानो ए प्लास्टिक मोखांखौ लानानै मा खालामगोन नोंलाय मान लेथ्रा खांख्राइ नै देस्रां ए देस्रां थाखुमाबायसो दं हनै होद बिदि जायो नामा मानसिया ए इनो सासेया मा खालामदो इलाय ओइ जान से बिबैसो बामजाबाय दं मालाय हनै दुगैना दुगैया दुगैनोसै सानैजों थोद बिदि जायो नामालै नावल जान मा थाबायनो रोंबाय नोङो थाबायनो रोंबाय ओइ सासेया उन्दुनासो दं ओमफ्राय माखाया ए भगबान जियान गेलेबाय दं देस्रांजों जियानजों गेलेबाय दं हनै गेलेद' गेले जियान बा नै अखा इयाव दोङो ओइनो सिं खावनाय दं